हेल' लोगोफोर नोंथांमोन बयखौबो दिनैनि गुबुन मोनसे गोदान भिडिअआव आंनि गोसो गोरबोजों बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय। ओमफ्राय नै दायो आंहा मानिमुनि बासिगासिनो लकेल दाउजों जागोन आरोना मानिमुनिखौ दिनैहाय गोबावनि उनाव दिनै लकेल दाउजों मानिमुनि जानोसै। दाउखौथ' मालाबा मालाबा जाजानाय जायो ओमफ्राय मानिमुनिजों जाजानाय जाथाराखैमोन आरोना बिनि थाखायनो दिनैहाय लकेल दाउजों मानिमुनिजों संनानै जानोसै आरोना लोगोफोर। ओमफ्राय नै मानिमुनिया गेदेरबो फिसाबो आरोना नै मानिमुनि गेदेर मोजां मोजांथार ओमफ्राय फिसाबो दङ नै। ओमफ्रायो नोंथांमोना जोबजासिम नायलांबाय थादो भिडिअखौ। ओमफ्राय नै बिथिंजा हासबेन्डआ दाउ सावगासिनो लोगोफोर। माबार गोदादो संनोसै जाबाय दे नायनि बिराद गिदिर दाउआबो फिसाद्राय नङा ओमफ्राय गेदेरद्रायबो नङा आरोना लोगोफोर दाउआ न'निनो लकेल दाउ गोदागासिनो दायो। देयाखै दे गोदाग्रो बेदरा लांदो लांसै संहैनोसै आङो संनोसै नै लोगोफोर गोथाव संथारनोसै आङो। सामब्राम एसे हरग्रोबाय दायो नै जिरा मस्ला बानलु फिसा फिसाखौ दाला फुदुंनायाव होग्राया बेखौ नै देनानै लाबाय बरियानो सामब्राम गुफुर बानलु फिसा जिरा मस्ला नै हरजोब्बाय। बेदरखौ हरनोसै मानिमुनिखौ एसे एवखांनानैसो हरो माथो ना? बेखौ मोजाङै एवफ्रामग्रोनोसै हालदै संख्रि होनानै मोजाङै एवनानै बिनि उनावसो मानिमुनिखौ हरनोसै आरो दा दसे एवग्रोनि संख्रि हरनोसै देरदेरलायदो बेदरा फिसासानि मोजां जादों खोमा ना? आं हालदैखौ ओंख्रिनिबो हरखानोसै दे बेदर एवनायावनो दायो होफिनला जागोन बारा होनाङा बरियानो जादों। मानिमुनिखौ सुनानै हानानै लाबाय आं मानिमुनि हरनोसै आलु दरनै होखाना होबाय हालदै हरलायलांना बेयाव हालदै हरला दहाय बेदर एवनायावनो आङो ओंख्रिनिबो होखादों दसे खोबहाबनानै दोनदो मोजां होखाबाय जि मोजां एवबाय आं नै दायो दै हरनोसै ग्लब ग्लब गोदौबाय थाथोंसै आरोना बेसे बुरजा जागोन दैखौलाय एसे हरबावगोन गोदौबाय जाबाय थाथोंसै खोबना होदो नायफैनाय जागोन ना जागोन दे जबनांगोन ना आरो जागोन दे खोबना दोननोसै एकदम ग्लब ग्लब गोदौथोंसै थौदो एबार सानैजों बाहेरनि खामानि मावनोसै जाबोर सावनो होननाया दंफां बिलाइ मा बिलाइ एकदमबारे दाखोर जाजोबनानै दङ इफोरखौ जमा खालामनानै सावना होनो नागिरदों आरोना नै लेथ्रा नुयोना साफा खालामगासिनो ओमफ्राय आरो बिथिं बाबायाबो साफा खालामगासिनो बे फालिजोंसो मुथुनानै रायलायनो गोनां जादों आङो जेबायदि थुलाखा दै गुसु ओंख्रिया मोनसिगोन गोदौबाय गोदौनानै एकदम जबजोब्बाय नायफैनाय
Vậy nên nè. Sobay. Vậy nó. 한디야 스푼 전에 있나 맛. 혼자야 그 모바일로 딘누이 니. Vậy nè. मोखाङाव मोजाङानो कालारा खिन्थु मबाइलफोराव बिदि नुयो आरोना लोगोफोर जि गोबाव संबाय आङो ग्लब ग्लब गोदौनो होबाय आरोना जबजोब्बाय नै साखि नायनानै खांनोसै आं संख्रि नांदों? संख्रि नाङाखै एसे नांबावगौ संख्रिया जागोन दे बारा रानद्राय होनांला आङो होनायनि आरो सिजा नांगौ इखो खास्रो जागोन होनना सानदोंमोन जायाखै मानिमुनिया एसे बुरजायानो ना ओमफ्राय जायाखै जि मोजां जाखादो रानद्रायनि होनांला जबजोब्बायानो नै आंथ' रोसिसे लोंनांगोन इखो जाबाय दे जाबाय दे ओंखाम खुरना होनोसै इसोर जाग्रोसै ना जोंहा दा जानोसै सानैजों जायगाखौ साफा नुलायथारबाय खोनादो जायगाखौ साफा नुलायथारबाय होनदो बेसेबा दंफां बिलाइ सिरिनानै जमा जाजोबना दंमोन सावजोब्बाय ओंखाम जानोसै ओंखाम उखैजोब्बाय आंखो दुगैनोसै थौ दुगैहैदो थां फैदो फै जाया जानोसै दैखौ लुदो संख्रि एसे लाबाय ओंखाम जानोसै लोगोफोर हासबेन्डआ खामानि मावबाय थानानै एकदमबारे गोबाव जानानै ओंख्रिखौनो फुदुंफिनलायथारबाय आङो गुदुं मोनदों ना गुसु जाबायमोन एसे ओंखायनोथ' फुदुंफिनबाय आङो ओंख्रिखौ एकदमबारे गोदौनो होफिनबाय गाजर सालाद एसे बानायनानै लाबाय गाजर बिट सालाद ओमफ्राय मानिमुनि दाउ Iya, itu kan saja. Dan lokal dawa hara gitu deh hai. Sangat apa ya? Boleh deh. Tenggelam lah. Kebangun na, Manimuni jeng jabai ini. Aku gak kenal ya. Kelak. Apa deh? Apa itu? Testing terang kak. Hilang ya? Kelasnya bikin jahanang mana? Manimuni daun. Manimuni itu kalau jahanang nih hilang. Boleh kan jahanang na? Zai pun nak dengi dan naik dapat rakas sembahyang. Kau selalu kalau betul sana nih. Sing thằng này cái boleh jalan naik đến là nih. Mungkin itu kanan dengan ada. Hôm nay nó hanun naik dah. Lagi tahu kan gitu. Dan menjatuhkan kari. Kari kok mau nanya boleh? Nih. Kami silang siang. Juga. Lalu kari besi apa? Apa deh? Baru dia. Oke. Oke. Apa deh? Apa? Dong kayak Ada gurih-gurih na? Salad nama kok? Siang salad dong. Ini bisa gak bisa? Ada.